Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, mani जा दिनै दमासि आरो माने दिनै दमासि माने दमासि खालि जा जेबो फिथा सौराय जानाय जायाखै आरो आं बेनिखायनो दिनै जागोन होनना सानबाय जोङो ओमफ्राय न'आवबो पार्टि सोलिबाय थादों आरो माखासे आबैमोन दङ आयंमोन दङ आदा दं गुमै दं बहुत आलासिबो होनजायो आरो मानो होनबाथाय जायफोरा जोंनाव फैफेरा आरो बिसोरबो फैनानै दंफैयो आरो स' मिउजिक लाउड होनानै बिसोरो मोसाबाय थादोंमोन आरो बेनिखायनो भइस अभार होबाय आङो ओमफ्राय नायलांबाय गाइस दिनै भिडिअखौ स' गाइस माने न'आव मानो देदों होनब्लाथाय सिथाव जानो नागिरदों आरो सिथावआवहाय आखाइजों देनायासो बांसिन सिथाबो नालाय बांसिन मोजां जायो नालाय बेनिखायनो देदों आरो दायो बांसिनानो गुमैजों आदाजोंसो देखादोंमोन आरो ओमफ्रायो माने बिसोरो मोसाहैबाय नालाय दायो जाखिनि सालिनानै मोनबावनाय दङ बेखौहाय जों देबाय आरो ओमफ्राय दायो मनाया आंखौ रोङा होनबाय थादों आरो ओमफ्राय बेनो देना खिथिदों आङो माने गाइस दामग्राखौ दिनैसो लाबोदों आरो माने बक्स गोदान लाबोदों दानट्रासाहाय बेनिखायनो दिनैहाय दमासि फालिबाय आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय सासे जागासिनो नै मावजि बुन्दिनो ओमफ्राय माने गाइस बहुत मोजां मोनो आरो बिदि ज' फैनानै जोंनावहाय बिदिनो रंजाफैबा मा फैबा मानो होनब्लाथाय जोंहा रावबो गैयाना साब्रैल' जायो गावबागाव माने बिदि मानसिबो गैयाबा गावबागाव रुम स्रि स्राय थाबाय बिदिनो आरो ओमफ्राय मानसिफोर फैबा बहुत मोजां मोनो आरो बेनिखायनो सोरबा आलासिफोर फैबा बहुत मोजां मोनो आरो मानो होनबाथाय एसे दावराव जायो नालाय सब दंफैयो आरो स' नायलांबाय थादो गाइस The next day खालि गाइस ओमफ्राय ना एवनांगौ दङ ना खर' एवनाय नाफाम बाथोन ना एवदों ओमफ्राय ओरैजे दङ नै नाफाम मोनबाय मुला खाजि ना खर' एवनाय मैयानिसो दाउबो दंमोन नै लकेल दाउ बरि दहाय फुङाव संनायमोन फुङावनो मानोबा मेजेमसो दङ आयौ बरिया टेस्टि गुसुजोबसो गासिबो आलासिफ्रा गुसु जा जोंनि न'आव संनायजों जानो बायो आलासिखौ थगायनानै जायगायानो बे नाफोरजोंनो लाजायोलै जानायल' बरिया आयु मनाया रायखसफोर बायदि जाखाबायलै प्लास्टिक ओरै मना होखाबाय दासो होदों औ सारला जोब्रा फाग्लिया खामब्रबदों सिथावसो सावदों सिथावसो सावदों सोर सामसजों गाबदों जाजानो मोनैनि गाबबाय फिसा फिसा थरदों ओरै नुवाखै आखाइया होथेबायसो सिथाव सावनो रोंबाय जोंना आखाइजों माबाबोदो आखाइजों दांनो हायाखै मोननै खालामबावबानो जाबाय गुवारद्रायबाय फारसे बारहरलायबाय बहाय दोननांगौ बेखौ ओमफ्राय नोंथांमोननि बबेथिं दाउ गोदान फुलिया दाउ गोदानांगौ मा दाउ गोदानखौ सानावबा होनदों जाबायदांलै ना खामस्रि होनांगौ एसे खामहाबा बायनोलै लारु सावलायबाय आरो नै गोजौआव
सिथाव नै बिसोरल' सावबाय आंथ' जाखाया थावखाया